खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ दे जि बिदाइनि खौरांखौ नोंथांमोना मोनथिखागौ जाय जि बिदाइया गोलाव बर' हारिनि थाखाय संग्राम खालामदों जाय जि बिदाइया गोलाव सम हाग्रा बंग्रा थानानै बावसोमनानै गावनि जे खावसे समखौनो बाबेन होदोंमोन बे बाबेन होनाया आथिखालाव बे समाव गोबां आबादजों जिउ खुंगासिनो दं गोबां आबाद मावनानै बिथाङा जिउ खुंगासिनो दं नाथाय बेखौ माखासे खैसार खालामनाय खाबु फलानफोर बे खाबु फलान सुबुंफोरा जि बिदाइखौ नंखाय बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोनदों जि बिदाइखौ बे समाव बुंथिदों जे गोबां हाखौनो गनायथि गैयालासिनो दखल खालामना लादों बा गोबां हाखौनो जब्द खालामनानै लादों होननानै मोनसे अजद होदोंमोन जाय अजदखौ लानानै बे समाव हानि बिगुमाफोरा खेंफोरथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे जि बिदाइ बिथाङा गोलाव सम आन्दोलन खालामनानै बे समाव नखर फारसे सफैबाय बिथाङा संसार जाबाय आरो बे समाव बिथाङा आबाद मावनानै गावखौ जिउ सुंगासिनो दङ आरो बे समावनो सानैसो दुथां सुबुंफोर जाय सुबुंफोरा बे समाव नंखाय बांसावनानै जि बिदाइनि जे आबाद मावनाय हा बे आबाद मावनाय हाखौ सानैसो सुबुंनिफ्राय सिगि सग' खालामनानै हाखौ दखल खालामना लादों होननानै अजद सिखांदोंमोन बे अजद सिखांनायनि सायावनो हा बिगुमा बिथांमोना बे समाव खेंफोरथि होदों जोंनिसिम बे खौराङा सौफै आरो बिथांमोना रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे जाखिनि जि बिदाइ बिथाङा बे समाव हाखौ लादों बा लिस्टआव बिथाङा लादों बे 10 बोसोरनि थाखाय बिथाङा लादों आरो बिथाङा रावखौबो बेफोरबायदि सिगि सग' खालामनानै लायाखै बिथाङा 10 बोसोरनि थाखाय थिकायाव लादों होननानै खेंफोरथि होदों हा बिगुमा बिथांमोना आरो बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे नोंथांमोननि जे बे हा जाखिनि थालिर आबाद मावदों बे थालिर आबाद मावनाया नोंथांमोननि नामा होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे सोंथि खालामनायाव रोखा फोरमान होदों जे नैबे बा लेखा दङ बे लेखानि गेजेरजों नोंथांमोना सोंहै एसडिसि नाव सोंहै आरो बिथांमोननाव रेकर्डफोरखौ नायनानै ला जे बे हाया सोरनि बे हाया जोंनिनो आरो बेखौ जोङो बिथां जि बिदाइनो आबाद मावनो थाखाय 10 बोसोरनि थाखाय लिस्टआव होनानै दोनदों होननानै खेंफोरथि होदों बिथां हा बिगुमा बिथांमोना जि बिदाइ सारनोथ' जोंनि नियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि जि बिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै जोंहा बियो जोंनि निजा बिमा बिफानि सम्पति मियादि पाट्टा हा जोङो बिथांनो जोङो रायलायनानै निजे मावनो हायैखाय बिथांजों रायलायनानै जोङो बिथांनो जोंनि हाखौ थिखा होनाय जादों जि बिदाइ बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि ओमफ्राय बेखौसो जोंनिफ्राय लिजाव लानानै बिथाङा थालिर खेथि मावदों बिथाङा जे सोरनिबा हाखौ थेनानै लानो नागिरदों बे बाथ्राया मिसलिया आरो लोगोसेनो फोरमायथिनो अक्सिगुरि गामिनि जौतिस मोसाहारि बे मोसाहारिया नंखाय बाथ्रा बुंदों बिथाङा गोबां जाय जाथावै बाथ्राखौ बिथाङा बुंनानै बांसावदों होनानै गोख्रों फिनजाथाय होदों हा बिगुमा बिथांमोना बुंथिदों जे बे समाव जौतिस मोसाहारियानो एसडिसिखौ लाबोदोंमोन आरो लाबोनानै बिथांनि जे हा बे हाखौ जायगायाव मोनाखै थामहिनबा बिथांनि जिखिनि हा दं बे हाया बेजों गोरोबाखै जायनि थाखायनो बिथाङा बे समाव जि बिदाइखौ बांसावदों नाथाय बाथ्राया बेजों फैया जि बिदाइ बिथांजों फैया जे हा बिगोमाजों बा हा बिगोमा बेसों जागोन नाथाय बिथांमोना जि बिदाइ बिथांखौ जाय बिथाङा आन्दोलन खालामनायनिफ्राय बा गोलाव सम हाग्रा बंग्रा थानानै हाथियार लानानै सोमावसारनाय सासे सुबुं आरो बे सुबुङा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बे समाव न' फारसे फैबाय न' फारसे गिदिंबोबाय आरो बिथाङा आथिखालाव आबाद मावनानै गावनि जिउखौ दैदेनगासिनो आरो बे समाव नंखाय बाथ्रा बुंनानै जे बिथांखौ जे आबाद मावनायनिफ्राय बिथांखौ जानगार होनो नागिरदों सानैसो दुथां सुबुङा होनानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों हा बिगोमा बिथांमोना
आरो बे समाव हा बिगोमा बिथांमोना जाय नंखाय बाथ्रा बुंग्रा जौतिस मोसाहारि बे मोसाहारिखौ साजा होनो थाखाय थामहिनबा बे समाव नायबिजिरनानै बिथांखौ राहा लानांगौ होननानै खावलायनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथांमोना बुंथिदों जे बिथांमोननि आखायाव जा हा बिगोमा दं बे हा बिगोमा बिथांमोनाव हानि जे फोरमान बे फोरमानखौ बिथांमोना दिन्थिदों आरो फोरमायदों जे बिथांमोना बे अजदखौ होदों बे अजद होग्रा सुबुंफोरा नैबे लेखाखौ लानानै एसडिसि नाव थां बिथांमोना सार्केल अफिसाव बिथांमोना नायहैनानै जे क्लियार खालामना लाथों जे बे हाया गमामायैनो सोरनि आरो बे हाखौ अब्लासो रोखा जानो हागोन जे बे हाया गुबैयै सोरनि नाथाय बे समाव जि बिदाय बिथाङा 10 बोसोरनि थाखाय लिस्टआव लानाया बे रोखा बाथ्रा होननानै बाथ्रा बुंथिदों हा बिगोमा बिथांमोना आरो बिथाङा फोरमायबावदों जे बे ओनसोलाव आथिखालाव गोजोन खौसेथिया फैबाय हारि माहारिसाफोरनि गेजेराव अनलायनाय फैबाय आरो गुबुन फारसेजों गुबुन गुबुन हारि माहारिसाफोराबो बे समाव जोंनि गामियाव बा ओनसोलाव फैनो हाबाय बे बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बे जाफुंसारनो हादों होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो जुदि गोजोननि बाथ्राखौ बुंब्ला गुबुन गुबुन हारिफोरनावबो सोंनानै नायहोनानै हा बिगोमा बिथांमोना बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनिफ्रायनो रोखा जायोदि जेखिनि खौरां बिजोङाव माखासे खौरां बिजोङाव फोसावदोंमोन दे जि बिदाय बिथाङा हानि दालालि थामहिनबा हानि माफियाव ओंखारबाय आरो हा दखल खालामग्रायाव ओंखारदों होनना बुंनाय बाथ्राफोर बे बाथ्राफोरा थारैनो बिथां जितु जतिस मोसाहारि बिथांनि बाथ्राखौ माने बुंनानै फोजोबनो हाया गोदोनिफ्रायनो बिथांनि बाथ्राया मिसलिया दिनैसिमबो बे मानसिनि मोजां सिन्ता खालामनाय बिनाव गैया मानो होनोबा दिनै जि बिदाय बिथाङा जोंनि मियादि पाट्टानि हाखौ जोङो बिथांनो लिजाव होदों 10 बोसोरनि ओमफ्राय बेखौसो जोंनिफ्राय लिजाव लानानै बिथाङा थालिर खेथि मावदों बिथाङा जे सोरनिबा हाखौ सेनानै लानो नागिरदों बे बाथ्राया मिसलिया 100% मिसलिया बेखायनो बिथांनि बाथ्राखौ जोङो माने जेसेबां गोख्रैयै हागौ बिथांनि सायाव गोख्रों बिसार लानांगौ होनांगौ आंनिफ्राय आं बिबुंथि होदों गोजोनाव फैबाय होननानै दा असान्ति खालामफैदो होननानै बिथांखौ बुंदों मा फोरमायगोन बेबो मिसलिया खोन्था बिथाङा दिनै फैनानै जोंनि गामि ओनसोलाव बहुद सान्थि फैदों बे सान्थिनि थाखाय दिनै जोङो खेथि बाथि आबाद मावनानै न'आव गोजोनै जायै लोङै जिरायनो हादों मोनसे समाव जोङो हाजिरा मोनदों बिथाङा फैयै समाव जोङो न'आव थानो सुख मोनाखैमोन खेथि बाथि मावनो हायाखैमोन दिनै बिथाङा फैनायनि उनाव जोङो बेसे गोजोनाव दङ गुबुन हारिफ्राबो दिनै हरदि हरला 12टा जा 1टा जा जोंनि ओनसोलाव फालांगि मावफैनो हादों नोंथांमोना जास्ट माने बेखौ माबा खालामबा बिथांमोननावबो सोंजागोन जे मुस्लिमानो जा सोरबा हारसायानो जा बिथांमोनावबो सोंनो हागोन जे दिनै जों सान्थि परिबेकआव दङना गैया बे आं बुंनायल' बाथ्रा नङा दा बेफोर बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बै जतिस बायदि मानसियासो अखान्थिखौ लाबोनो नाजागासिनो दङ होनबा बेफोरबायदि मानसियासो बदमाइस बुंनो थाङोबा बिथाङा अपप्रसार खालामदों बिथाङा एकदम सानथ्र'हायै अपप्रसार खालामनानै दिनै मानसिखौ माने नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आंनि बिबुंथि बायदिबा बिथांखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आङो बिबुंथि लाखिदों थालिर बागान खालामदों बेनि सायाव मा फोरमायगोन जोंहा बियो जोंनि निजा बिमा बिफानि सम्पति मियादि पाट्टा हा जोङो बिथांनो जोङो रायज्लायनानै निजे मावनो हायैखाय बिथांजों रायज्लायनानै जोङो बिथांनो जोंनि हाखौ थिखा होनाय जादों जोंहा बेयाव साबा ग्रुप दं साबा ग्रुपआव जोंनि हाया 35 बिगा जायो जों बे 35 बिगाखौबो जोंनो एसडिसिआ मण्डला फैनानै गावसोरनो लाबोदों बे जतिस मोसाहारियानो बिथाङा लाबोनानै जोंनो बेखिनि हाखौ सुनानै होलांदों बिथांमोननि हाया दा गावसिनियाव ओंखारनाया खम ओंखारदों दा बिनि थाखाय जोंनि सायाव बहुद कमप्लेन खालामबाय दङ बिथांमोना बहुद लफिया बिराद मालायनि धन सम्पतिखौ
गावसो लुबैनानै जोंखौ बेबायदि माबायाव खोलैबाय दङ खिन्थु जोङो जेबो बुङाखैमोन जेबो खालामाखैमोन नै दिनै मैयानि खौराङाव मोननानै जोंबो एसे गोसोआ दुंखांनानै जोंबो बेबायदि माबाखौ होनांगोन होआबा नङाबा जोङो सिरि थायोब्ला जोंखौ आरो नोंसोर नारसिनबावगोन ओरै होननानै जोंबो नैबे खामानिखौ आग बारायनाय जादों आरो बेलेग खौरां बिजोङाव बुंदोंदि जि बिदाय बिथाङा हासेदो होनना बिथांनिखौ मा फोरमायगोन जि बिदाय सारनोथ' जोंनि नियादि पाट्टा हाखौसो जों थिखा होदों 10 बोसोरनि जि बिदायाथ' जोंनि हाखौ रावनिबो हाखौ सेना लायाखै बिथांनि अभिजुगा नंखाय नामा होमबा जतिस मुसाहारिनि बाथ्राया सब नंखाय बिनि सायाव नोंथांमोना फोरमान बिलाइ दिन्थिनो हागोन नामा बिलाय अफिसाव नाहै हाया दंना गैया जोंनि नंखायखौ खिन्थादोंना नंखायना नंगौ बे कागजखौ लानानै नाहै हा दंना गैया